खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायजाथाव मावथांखि दिनैनि समाव बयबो मिथिगौदि रायजोनि माखासे मानि जिल्ला थामहिनबा गं 11 जिल्लानिबो बांसिन जिल्लायाव गोबां दैबाना जानानै गोबां न' बां गोबां सुबुंनि जिउ खहा जादों आरो बेनि गेजेरावनो बांसिन गिलु बालुसिन दैबाना जादों होनना बुङोब्ला आसामनि शिबसागर जिल्लायाव आरो बे शिबसागर जिल्लायाव लाख लाख सुबुङा दिनैनि समाव न' गैजायै थासारि बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि बेनो जाहैबाय दै लोमजानानै न' गैजायै जानांनाय दुखुथिया नखरफोरनो आबसुनिफ्राय न' रैखाथि होनाय मावथांखि होनाय हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा शिबसागराव गोबां दैबानानि जाउनाव न' बां सिलिंखार जानांनाय न'फोरखौ एबा राहा होफिननाय हाबाफारि लानाय जादों। न' रैखाथि होनाय मिशन शिबसागर जिल्लानि दैबानाजों नाख्रेबजानाय नखरफोरखौ रैखा खालामनाय आरो फाहामफिननायनि राहा होनाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों। गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया बेबायदि मोनसे मिशन लानानै जाय बिथांमोननि नखरा सिलिंखार जादों न' बां गैजायै जानानै दङ न' बां बायफ्ले जिफ्ले जानानै दं बैफोर नखर दुखुथिया नखराव थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां जौसेनिबो बांसिन मावथिफोरा थांनानै न' बांखौ खानानै हैगोन आरो लुना हैनायनि थांखि लादों।